नमस्कार खुलुमबाय मेहवा ब्लकार जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ। दिनै आङो जोंनियावनो आरो आंनि सेरावनो बाक्सा बाथौगुरि स्टेडियामाव बेयाव माखासे उन्दै उन्दै फंबायमोन दं आरो ना आर्सारि गावो। ओमफ्राय जोंनि बिटिआरआव माने स्पर्ट्स गेलेग्रा गथ'फोरा मानि प्रब्लेम दिनैसिम बेसेबां डेभेलप जाखो गथ'फोरा बेसेबां बोसोरनिफ्राय खेला गेलेबोखो गथ'फोराव मा प्रब्लेम दङ आरो बेफोर प्रब्लेमखौ जोंनि बिटिआरनि गिदिर गोलावफोरा स्पर्ट्सखौ डेभेलप खालामनो हागोन ना हाया आं बेखौ सानो आरो ना। ओमफ्राय दिनै बे गथ'फोरनिफ्राय आं एसे मोनथिनानै लानो लुबैदों। सिलाय गौरा मोनसे सिलबा बोरै जानो नै ना माबाया साइटारा माबाया बेखौ येल'नि सायाव लादों ना गायाव लादों नायनायखौ येल'नि गेजेराव नाय गेजेरावनो लाथारनांगौ एकदम सेन्टाराव आं ओरैनो नायना गावनो डाउन नायना गावनो बारलांबाय बोथाबथार येल'आ 10 ना 10 9 10 एक्स थायो। बरिया माथो टारगेटआ फंबायमोन नोंसोर बे आर्सारि गेलेनाया बेसेबां बोसोर जाखो? जों ओरैनो 3 बोसोर जाबाय गेलेनाया आर्सारि बेयावनो जोंनि बे बाथौफुरियावनो बेयावनो प्रेक्टिस खालामो आरो ना। बाथौफुरियावनो बेनिफ्राय दा नोंसोरनो बा नोंसोर आर्सारि गेलेना नोंसोर दिनै जेनेबा बाक्सा लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलाव थांबायना खेला गेलेनो बिदि ओरैनो थांबायना जोंनि सासे थांबाय सासे नों थांदो बबेसिम थांदों फंबाय? आं उत्तर प्रदेश थांदोंमोन आदा। उत्तर प्रदेश बाक्सानिफ्राय आसाम स्टेट लेभेल आसामाव जाना हा नेसनेल लेभेलाव उत्तर प्रदेश ओमफ्राय दा जोंनि मुसलपुरावहा बा इयो जोंनि बा बाथौफुरियाव ना नोंसोरनो नोंसोरनि बेफोर जिथु मा गावग्रा मा होनो बेफोर नोंसोरो स्टार्टिंआवथ' इन्डिभिजुवेलसोमोन खोमा ना स्टार्टिंआव इन्डिभिजुवेल बायना गेलेदों ओमफ्राय नोंसोरो बेफोरनि फेसिलिटि मोनगोन ना मोनाखै जेनेबा जोंनि बर'नि बिटिसि सरकारनिफ्राय नोंसोरथ' 3 बोसोर जाबाय नङा होमबा बेयाव जोंनि स्टेडियामाव बेफोरबायदि बुस्थु नोंसोरनो फैगोन ना फैया? बेबायदिथ' ओरैनो सरकारनि फैयो नाथाय मोजां नङा माने खनसेबो बानायनाय जि लिमफोरा बायलांजोबो माने बिदि हेन्देलफोरा मोजां आरो मोजाङालाय नाथाय जि लिमा मोजां नङा बायलांजोबो दुप्लिकेट हरजोबो आरो ना। ओमफ्राय ओरैनो एभेलेबेल फैयोना बेफोरो? बिदिथ' दा फैथ'वाखै फैनाया जोंनोथ' दा टारगेट नांगौ जादों टारगेटानो बोराय माबाजोबना दं जिलांजोबनानै दं टारगेटा जोंनिया दा मोननैल' दं मोननैबाबो दा टारगेट मोननायाबो मोजां नंला माने मोजां नंला। ओमफ्राय इनि स्पर्ट्सनि जिथु माबायाव जिथु स्पर्ट्सनि जोंनाव सेक्रेटारि दं नङा होमबा बाक्सानि बा इफोर मा होनो नोंसोरनि सिगाङाव बेफोरबायदि बुस्थु बिबा? जोङो माने होनो आरोना गासिबो मिलायलायनानै रायलायो जोंनो टारगेट गोदान नांगौ नाथाय सारा जोंनि बाथ्राखौ माने बारा बिदि गुरुत्त' लाया। मानो होनबा माने जोंनि सरकाराव माने बर'नि सरकाराव माने स्पर्ट्सआ बिराद डाउनाव आरो ना आं बे बुस्थुखौ मिथिखागौ आरो गावबो जोंनिया माने स्पर्ट्सआव गोबां गोसो होआ रावबो नंगौना नङा? नोंसोर दिनै गथ'फोरा स्पर्ट्सआव गोबां गोसो दङ नाथाय जोंनियाव मा गोसो होनायखौ जों गुबुनखौ माने फेसिलिटिया खम आरो ना दा दिनै होमबा नोंसोरो बेखौबो माने फैयोब्लाबो मोजां बुस्थु फैया ना गाज्रि फैयो ओमफ्राय नोंसोरो इन्डिभिजुवेल बायना लानो गोनां जायो आरो ना इन्डिभिजुवेल बायना लानो गोनांबाथ' गोबां खरस दङ ना दे फार्स्ट टाइमथ' जों बायनो हायो उनाव नोंसोर दा जेरै स्टेट गेलेनायनि उनावबो आरो नोंसोरनो प्रब्लेमा बे टारगेटनि प्रब्लेम ओमफ्राय बैफोरलाय गावग्रा थिरफोरा बेफोरबो माने सब निजा गोजा न' होमबा जोंनि बाक्सा स्पर्ट्स खथानिफ्राय जेबोआनो गैया नामा नोंसोरनियाव? बिदिथ' फैयो फैनाया नाथाय मोजां नङा मोनसे मोजां नङा होमबा बेफोरखौ बुस्थुआ इसोर जायफोर लाबोग्रा इसोरखौ माने एसे माबा खालामनांगोन ना चेक खालामनांगोन इसोरो
इसोरथ' इनिफ्राय नोंसोरनो होखांनायनि उनाव जेबो सेकबोथ' गैया रावबो फैबाय मोनबाय गैला आरो ना गुड साबास बेफोरबायदि आरो ना ओमफ्राय बेफोरबायदिनो जोंनि लकेलाव दा बे मोनसे स्टेडियाम नंना नङा दा ओमफ्राय जोंनि गिदिर गोलावफोरा सोरबा नोंसोरखौ फैना खबर लायो नामा मालाबा बिदिथ' गिदिर गोलावफोर फैनानै खबर लाफैनाया फैफेरनाय नुवाखै मालाबाबो मा नांगौ नोंसोरनो मा प्रब्लेम स्पर्ट्सनि बागै बिब्दि रावबो सोंफेराना रावबो माने नों मा खालामदो जेबो माबा गैया आरो ना रावबो गुरुत्त' लाया अब्ला जों बोरै जौगानो ना जोंनि गिदिर गोलावफोरा इफोरखौ गथ'फोरखौ माने हानायमानि हेल्प खालामनांगोन नंगौना नङा आं बेखौ सानो आरो दा जों बुंनाया बबाव जानो नंगौना नङा जों दा खेला गेलेग्राखाय जों बुजियो जों खेला गेलेग्राखौ सानफ्रोमबो सापर्ट होनो नाजायो नंगौना नङा हानायमानि सापर्ट होनो नाजायो गथ'फोरखौ जस होनो नाजायो जाहाथे मोजां जायो ना नाम खामायो ना अब्ला नोंसोरनाव जेबो माने सरकारनिफ्रायबो जेबो गैया होनबाबो लस गैया आरो ना बेनिफ्राय इन्डिभिजुवेलसो प्रेक्टिस खालामबाय ओमफ्राय कच मालाबा नोंसोरनो बेयाव सोरबा गथ'फोरनो थाखाय कच होफैदो नामा नोंसोरनो जोंनि थाखायथ' कचआ दा गैया सासेबो फैयो मालाबा नोंसोर बेयाव आर्सारि गावग्रा कच ओरै नुनो मोनदों नामा नोंसोरनि गेजेराव फैनाय सोरबा फोरोंफैनाय फार्स्ट टाइम फैदोंमोन आदा माने सिगाङाव फैदोंमोन इनिफ्राय माने इनि DSO सारा माने फैसाखौ बारा मोजां माबाया माने इनिफ्राय नांलायलायनानै थांनाय जादों फार्स्टआव फैदोंमोन आरो ना माने फार्स्टआव खै मासो फैदोंमोन ओरैनोथ' देर माससो कच थादो इनि उनाव दिनैसिम माने नोंसोर माने 3 बोसोराव दिनैसिम माने 1.5 माससो कच नुनो मोनदों ओमफ्राय गैला आरो ना अब्लाथ' माने कचनि गोबां गोनांथि ना ओमफ्राय नोंसोर दा कच नांगौबा सोरजों रायलायगोन मा खालामगोन नोंसोर दा कच नांगोन होननानैथ' जोङो DSO सारनाव बिखांबायमोन नाथाय दासिमबो कचनि बागै जेबो बुंथ'वाखै सारा जेबो बुंथ'वाखै माने कचनि थाखायथ' बहुद इम्परटेन्ट ना कच थाबासो माने साक्सेस जागोन नङाबाथ' सस नङा मोनफ्रोमबो खामानियाव कच नांगौ माने गाइड थाबा माबा मोनसे जायो नंगौना नङा निजा गावनाय बा आलादा जायोना होमबाथ' आरो जोंनि जेसेबां स्पर्ट्स गेलेयो आं बेखौनो बुंखायो जोंनि बर' हारियाव जेसेबां स्पर्ट्समेन बा आसामावनो होनबाबो खोथा गैया मेक्सिमाम गोरिब न'खरनि गथ'आसो गेलेयो दा आं नोंसोरखौ सानो आरो नोंसोरबो सोरबा गोरिब न'खरनि फिसा जागोन नंखायाना आं माने बे बुस्थुखौ आङो नोजोर होखायो माने जेसेबां स्पर्ट्स लेभेल खथायाव फैयो मेक्सिमाम गोरिब ताना माना जुथा मोनसे बायनानैसो फैयो ना होमबा जोंनो सरकारनि गोबां हेल्प नांगौ जायो नाथाय जोंखौ स्पर्ट्सआ दिनैसिम बिराद माबा आरो ना स्पर्ट्सनिफ्राय जेरावबो खबर लाया स्पर्ट्सनि माबायाव अब्ला जों बेखौ नाजानांगोन अब्ला फंबायमोन नोंसोरो माने स्पर्ट्सनि माबानिफ्राय माने कचनिबो जोबोर गोनांथि आरो इकुइपमेन्टनिबो गोबां गोनांथि आरो ना होमबा इकुइपमेन्ट गैया अब्ला नोंसोर फंबायमोन रायलाय जायगानि माबाफोरदो ना कच फार्स्टआव जितु जोंनि बाक्सानि सोर सेक्रेटारि बेफोरजों रायलायग्रो माबा होनो हायो आरो नोंसोर जितु डुप्लिकेट बुस्थु फैदो नोंसोर इसोरखौ कमप्लेन खालाम अके नोंसोर मोनदों होननानै लाना कमप्लेन खालाम सार बे बुस्थुआ डुप्लिकेटसो बे बुस्थुआ खेबसे गावबानो बायलाङो होमबा जों बेखौ लानानै मा खालामनो ना मोजां बुस्थुखौ नोंसोर कुवालिटिखौ देखाय बुजिदो ना बाथ्राखौ नङाबा बिदिनो फैबाय थागोन मोजां कुवालिटिखौ देखाय नङा स्पर्ट्सनि नामावथ' फैसा गैया होनबाथ' भुल जागोन स्पर्ट्सनि मोनसे खथा थायो नङा गोबां खथा थायो अब्ला फंबायमोन नोंसोरनि कमप्लेनखौ हो माने नोंसोर साक्सेस जानायखौनो जोंबो लुबैयो आंबो लुबैयो सोरबा गथ'आ साक्सेस जायो नामा ना बेखौ जों माने जोंथ' रोङासै गेलेबोनो खिन्थु जों जा दिनै एसे रोंबोबाय खेला गेलेना मोनबोबाय दा स्पर्ट्स लेभेलाव जोबोर मोजां आरो लाइफआव साक्सेस जानोबा नंगौना नङा फरायजों लोगोसे स्पर्ट्स लेभेलाव जोबोर मोजां होमबा फंबायमोन नोंसोरो नाजा गोसोखौ दुरबल खालामनाङा अके गोसोखौ मालाबाबो डाउन खालामना बुजिदोंना गोसोखौ स्ट्रं ला खामानिखौ माव बुजिबाय टाइमा नोंसो बरननांगोन टाइमा नोंखौ बरनना होआ बुजिबायना टाइमखौ नोंसो फुङाव सिखारनांगोन गावनांगोन नंगौना नङा 3 घन्टा गावनांगोन 6 घन्टा गाव बुजिदो 2 घन्टा गावनांगौ 4 घन्टा गाव बुजिदो एडभान्स जा बुजिबाय फुङाव नांगौ जायोबा फुंनि 9टानिफ्राय स्कुल दोङो फुंनि 5टायाव सिखारनानै 2 घन्टा गावनानै फरायनानै बारा थांबावनाय नंगौना नङा नों जुजियोब्ला सब हाजोबो टाइमखौ बरननाय बुजिबायना नोंनो रोङाथ' आदोद खालाम बुजिबाय आदोद खालामा उन्दुबाय थानाङा फराय उन्दु रेस्ट सब जों टाइमखौ बरनजोबनो हायो अब्ला फंबायमोन आं जोबोर मोजां मोनबाय नोंसोरजों रायलायनानै गोबां प्रब्लेम दङ ना होमबा प्रब्लेमखौ हानायमानि सल्भ खालामनो नाजानांगोन नंगौना नङा अब्ला फंबायमोन दिनै नोंसोरजों रायलायनानै जोबोर मोजां मोनबाय थेंक इउ फंबायमोन